दिनै नैबे नोंथांमोननि निउस चेनेलखौ बरायग्रोना लाबाय। इउपिपिएलआव जइन जानायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जों गोजोन नांगौ। दिनै इउपिपिएलआ गोजोन थासारिखौ बिथा खालामनानै जि खामानि मावदों बिनि सायाव सोनारनानै जोंनि जेसेबां केडार्सफोर दंमोन एनएलएफबि एक्स एनएलएफबि हिसाबै बिथांमोन साफ्रोमबो जों गोजोनखौ बिथा खालामनानै इउपिपिएलआव जइन जानो थाखाय दिनै 200निबो बारा चिरां आरो क'क्राझार बे मोननै डिस्ट्रिक्टनि जों दिनै ज'है इउपिपिएलआव जइन जानो थाखाय आवगायबोदों। गतिके मेन उद्देश्यआनो जोंहा बेनो जे जों गोजोन नांगौ। गोजोनखौ जिहेतु इउपिपिएल हान्जाया लाबोदों बेबायदि हिसाबै गोजोनखौ लुबैनानै इउपिपिएल हान्जायाव जइन जानो फैदों आरो जायफ्रा गोजोन फैयाखै होननानै बुंदों बिथांमोना गोजोन थासारिखौ लुबैया। बे हिसाबै बिथांमोना गोजोनखौ लुबैयो हिसाबै गोजोन फैयाखै होननानै बिथांमोना बेखिनिखौ बुंदों जानांगौ। खिन्थु जोंनि नुनायाव रायजो राजानि नुनायाव जथेस्थ' गोजोना फैदों। मानो होनबा गोदोनि परिबेसखौ नोंथांमोना नाहरोब्ला जोंनि गेजेराव बुथारलायनाय गावलायनाय गावजों गाव बिदा फंबाय थैलायनायानो जोबनो गैयामोन। दिनै इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो दिनै गोजोना फैदों होनना जों बयबो रायजो राजाया मिथियो आरो बे रोखा जानानै दं। मानो होनब्ला बिपिएफ सरकार थानाय समावहा जोंनि गेजेराव खालि गावजों गाव बुथारलायनाय गावजों गाव होसोलायनाय बेल'थारसोमोन। दिनै नोंथांमोनाथ' नुदों रावबो दिनैनि नैबे समावहा गावजों गाव बिदा फंबाय थैलायनायाबो गैया जानानै दं। बेफोरनो गोजोन आरो बे गोजोनखौ लाबोदों होनबा इउपिपिएल सरकारानो लाबोदों। दा बेखाय जों गोदोनि थांनाय हिस्ट'रिखौ नाहरोब्ला जों नुनो मोनो। जों थांनाय हिस्ट'रिखौ नायनानै दिनै जों नैबे गोदान सरकाराव जों बेबायदि थैलायनाय गावजों गाव बुथारलायनाय बेखौ जों गैयाखाय जों गोजोन फैदों होननानै जों बिथा खालामनो हायो। 3 बोसोराव जेबो जौगानाय खामानि मावनो हायाखै होननाय बाथ्राफोरा हयथ' बिथांमोना 15-16 बोसोर 17 बोसोर सरकार खुंनायाव 3 बोसोरजों बोरैहाय रुजुदों बेखौ नाहरोब्ला मोजां जायो। मानो होनबा 3 बोसोरल' जादों इउपिपिएल सरकार खुंनाया। बिथांमोना 18 बोसोराव मा मावनानै थाखो बेखौबो नोजोर बोनाया गाहाम। जे इउपिपिएल गभर्नमेन्टआ दिनै 3 बोसोराव जेरैबायदि जौगानायनि खामानि मावदों बेखौ बिथांमोना नायथों। जोंनि गेजेराव खना खनला थांनानै नायहैथों, रायजो राजानि गेजेराव सोंहैथों इउपिपिएल गभर्नमेन्टआ मा मावदों। दिनैथ' जोंनि नुनायाव गोबां डेभेलपमेन्टआ फैगासिनो दङ, डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ मावगासिनो दङ। गतिके इउपिपिएल गभर्नमेन्टआ जि मावदों हारिनि थाखाय मोजां खामानि मावदों। जोंनि बर' सेंग्रा सिख्ला फरायफुनाय गथ'फोरखौ मोजां मोनसे हिक्खा होदों आरो मोजां मोनसे सोलोंथाइनि गेजेरजों दिनै जोंनि गथ'फोरा मोजां डिग्री लानानै मोजां पास खालामहैदों। बेफोरखौ नोजोर बोनाया गाहाम। दा थांनाय सरकारावथ' जेबो बिथांखि लानो हायाखै, थांखि लानो हायाखै। जिफोर थांखिफोरखौ लानांगौमोन जों हारिखौ जौगाहोनोब्ला बबे लामाजों जोंनि उन्दै गथ'फोरखौ सोलोंथाइ होनांगौमोन बिनि सायाव जेबो थांखि लायाखै। बिनि थाखाय दिनै इउपिपिएल गभर्नमेन्टआ जिबायदि थांखि लादों दा बेखौ जों बुंलायनो नाङा, बयबो बर' रायजो राजायानो नुगासिनो दङ। बेखाय आं सानो इउपिपिएल हान्जाया दिनैनि डेटआव मोजां मोनसे पदक्षेप लादों। बिनिखायनो गोबां मानसिफ्रा दिनै लोब जइन जाबोगासिनो दङ। गतिके नोंथांमोना इउपिपिएलआवहाय जगदान होनानैहाय फैबाय थानाय समावहाय इउपिपिएल हान्जानि जानानै माबायदिहाय रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावलांनो सानो? दा पार्टि हिसाबै पार्टिनि खामानि मावनांगोन। इउपिपिएल हान्जायाव जइन जानाय लोगो लोगो इउपिपिएल हान्जानि बा पलिटिकेल हान्जानि थाखाय जों खामानि मावनांगोन आरो खामानि मावलांनांगोन। जेब्ला आर्म स्ट्रागल खालामदोंमोन बेयाव इसेल' मानसिजों स्ट्रागल खालामदोंमोन।
एबारथ' गोबां रायजो राजाखौ मोनबाय बा गोबां लोगो मोनबाय जोंनि बोलो जोंनि सिन्था धारनाफोरखौबो जों गुवारसिन खालामनानै जों खामानि मावलांगोन आरो क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडी रडजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन 24/7 इमारजेन्सि सार्भिस लेबरेटरी फार्मासी पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकोलॉजी डेंटल यूरोलॉजी डेंटल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सोनोग्राफी ओटी आईसीयू एनआईसीयू पीआईसीयू नि खाबुफोरखौ मोननो हागोन आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101 655 430 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन